फैबाय दा इउनियन टेरिटरिसिम हालागै बिथाङा 100% सावरायनानै सापर्ट होनायसिम बिथाङा जोंनि सिगाङाव फोरमायदों नाथाय जोङो कुनु जों अट'नमास स्टेट इउनियन टेरिटरिनि लेभेलाव जों सावरायनो थाङा जोङो आलादा रायजोखौसो जों सावरायगोन होननानै बिथांजों जों सावरायलायनानै जों फैदों दा जोंनि जि मोनसे थांखि बे थांखिया दिनै जि मोनसे आन्दलनखौ जों आरम्भ खालामबाय आरो जोंनि बनसुनि दैदेनगिरि बिबानगिरिफोरखौ आङो दिनै बनसुनि जानानै जों खावलायहरनो सानदों दे गोबां समयसाफ्रा फैनो हागौ गोबां अबस्टेकेल्सफोर फैनो हागौ नाथाय जों आलादा रायजो मोननो थाखाय जों खस्थ' आरो जोङो सेक्रिफाइस जों बेखौ जों लानांगोन बा बे क'क्राझाराव सफैफिनबाय मा मोजां खौरां लानानै नोंथांमोना फैना इसोरनि अननायाव बर' माहारिनि फरायसा आफादा दिनै जोङो गासैबो खामानिखौ फोजोबनानै जोङो दिनै दिल्लीनिफ्राय क'क्राझारसिम सफैफिननो हाबाय दा गिबियावनो आं आफा इसोरखौ आं धन्यबाद होयो आरो बेजों लोगोसे गासैबो जोंनि बनसुनि दैदेनगिरि बिबानगिरि जाय बिथांमोना बे दिल्लीनि जन्तर मन्तर प्रग्रामखौ आलादा रायजो सोरजिनायनि जि दाबि बेखौ दिनै खस्थ' खालामनानै मोगथां महर होनो हाबाय बिथांमोनखौ आङो बनसुनि जानानै आं गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावो आरो बेजों लोगोसे जोंनि गासै बर' माहारिनि मेलेमजिबि आरो गासै जोंनि अल इन्डिया बड' नेशनेल लिग फर बड'लेण्ड स्टेटहुड बर' राइट्स एकाडेमि सिटिजेनशिप राइट्स फराम आरो दिनै बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्च बिथांमोननिसिमबो बिथांमोन खस्थ' खालामनानै जोंखौ सापर्ट होनानै बे प्रग्रामखौ साक्सेसफुल खालामनायनि थाखाय आं बिथांमोनखौ धन्यबाद होयो आरो बेजों लोगोसे गासैबो जोंनि बर' हारिखौ मोजां मोनग्रा गेदेमा रायजो राजा नोंथांमोननिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ आं बावहरग्रो दा जोंहा दिनै गिबियावनो जोंनि फैबाय थानाय गाबोननि जि मोनसे भारतनि डायमन्ड जुबलि जे जोंनि स्वाधीन जानाया जानो फैगासिनो बेनि थाखायनो आं हेपि इन्डिपेन्डेन्स डे जासिहरग्रोनाय थाबाय दा जोंनि जि दिल्लीनि जि प्रग्राम बे प्रग्रामा दिनै साक्सेसफुल जानानै फैबाय जोङो दिनै भारतनि प्राइम मिनिस्टार भारतनि हम मिनिस्टार आरो भारतनि जोंनि प्रेसिडेन्ट अफ इन्डियानो जोङो जोंनि जि खुद्रिसारनाय जोंनि बर'फोरनि समयसा बेखौ जों मेम'रेन्डामनि थ्रुयै जों होनो हाबाय दा जोंनि प्रग्रामा ग्रेट साक्सेस आरो बेजों लोगोसे मैया जोङो होम सेक्रेटारि बिथांखौबो जों लोगो मोन्दों आरो बिथाङा जोंनि समयसाफोरखौ दिनै मिन्थिनो मोन्दों बिथाङा सारप्राइज जादों दि बर'फ्रा दा बर्थमान बे हालोदाव दङ बिथाङा बेखौ जोंनि सिगाङाव दुखु फोरमायहरदों आरो बिथाङा बावैसो उननि गेजेरावनो इन्डिपेन्डेन्सनि उनावहाय हम मिनिस्टारजों लोगो हमनायनि बेबस्थाखौ खालामनानै होनायनि पलिसिखौ बिथाङा दिनै लादों दा जोङो दिनै बेजों लोगोसे जोंनि भारतनि केबिनेट मिनिस्टार जोंना रामदास आठवाले बिथांखौबो जों लोगो मोन्दों बिथाङा गोबाव सम जोंजों सावरायदों आरो बिथाङा जोंखौ मोजां रिसिभ खालामदों आरो बिथाङा जोंनो अननानै जोंनि समयसाखौ बुजिनानै आरो बिथाङा बेजों लोगोसे जोंनो डिनारबो जाहरदों आरो बिथाङा बुंदों दे इउनियन टेरिटरिसिमहालागै बिथाङा 100% सावरायनानै सापर्ट होनायसिम बिथाङा जोंनि सिगाङाव फोरमायदों नाथाय जोङो कुनु जों अट'नमास स्टेट इउनियन टेरिटरिनि लेभेलाव जों सावरायनो थाङा जोङो आलादा रायजोखौसो जों सावरायगोन होननानै बिथांजों जों सावरायलायनानै जों फैदों